खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै इउपिपिएल दोलोआ गेदेरथार कार रेलि लाखांनायनि उनाव बे खेबाव पिपिएफ दोलोआबो दिसपुर चलो अभियान हाबाफारिखौ गसाइगावनिफ्राय जागायजेनबाय। मैया गसाइगाव जिल्ला बिपिएफ दोलोनि गेदेर सुबुंगौमा हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लादों। जानो गोनां बिधानसभा बिसायख'थियाव बिटिसिनि मोन 15 बियाबावबो एनडिएनि बिजाथिफोरखौ देरहासार खालामनानै दिसपुराव दैथायहरनो थांखिजों बे रेलिखौ खालामनाय जादों होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। बेनि अनगायैबो मैयानि सानाव फारसेथिं सुबुंगौमा आरो बेराफारसेथिं बिटिसि सोरखारा बिसायख'थि समाव होखानाय रादाय बादियै मोनबा गेरेन्टिनि बिथांखिफोरखौ चिराङावबो मोन 7 बिटिसि बियाबावबो मुलाम्फायारिफोरनो राननानै होनाय जादों। बिटिसिनि हाग्रा बिफाननि इएम फानिराम ब्रह्म बिथांनि नुजाथिनायाव बे बिथांखिफोरखौ राननानै होनाय जायो। बिथाङा बे हाबाफारियाव नुजाथिनायजों लोगोसे गोबां खोथा फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मोनबा गेरेन्टिफोरखौ लानानै खोथा होदोंमोन आरो बे खोथा होनाय बादियैनो जेरै हापात्ता होनाय, बेखार लाइमोनफोरनो 2 लाखनि अनसुंथाइ, सेल्फ हेल्प ग्रुपनो अनसुंथाइ होनाय, गोरिबफोरनो अनसुंथाइ होनाय बेफोर रादायफोरखौ होनाय जादोंमोन आरो बे रादाय होनाय बादियैनो बेफोर मोनबा गेरेन्टिफोरखौ बिपिएफ दोलोआ गिबि खेब चिरां जिल्लानि बियाबफ्राव होनायखौ जागायजेनबाय आरो बेजों लोगोसे गिबि बोसोरावनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो मोनसे बियाबाव 833सो सेल्फ हेल्प ग्रुपआव अनसुंथाइखौ मोननो हागोन आरो बेबादिनो जों बिटिसि सोरखारनिफ्राय बोसोराव होलांबाय थागोन। बेबादिनो बेखार लाइमोनफोरनोबो 2 लाख अनसुंथाइखौबो होनाय जागोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों मिथिहोदों इएम फानिराम ब्रह्म बिथाङा। नागालेण्ड सिमायाव हमनो हादों गोबां ड्राग्सजों लोगोसे 2 ड्राग्स फालांगिरि। मणिपुरनिफ्राय बकाजान फारसे फैबाय थानाय गंसे ट्राक गारिखौ पुलिसनि हान्जाया सिग्रोमनानै मोन 17था ड्राग्सनि पेकेटखौ हमनो हादों। हमजानाय 2 ड्राग्स फालांगिरिखौ पान्जाबनि लखबिन्दर सिंह आरो परमिन्दर सिंह होननानै मिथिहोदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा राजखान्थियाव ओंखारनाया रोखा जाबाय। दिपेन बर'आ गावनि बिबान एंगारनायनि लाइजामखौ गथायनायनि उनावनो राजखान्थियाव आगान होनायनि इसारा। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला उदालगुरि नङाब्ला भेरगाव बे मोननै बियाबाव जायखिजाया मोनसे बियाबाव बिथाङा आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंनो हागौ। बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर'नि सारादुखौ मैया गुवाहाटी सोहोरनि खारखुलियाव खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि बिथाङा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानायजों लोगोसे बर' सावथुन मुलुगावबो गोबां बिहोमा होलांबाय। बिथांनि जिउ खहा जानाया जोंनि थाखाय जोबोर खहा जाबाय। बिथांनि गोथार सारादुआव बिटिआरनि बारग' सीएम प्रमद बर' बिथांजों लोगोसे बुंथिगिरि बिस्वजित दैमारी आरो गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। थाखानाय साख्रिखौ रिजाइन होनानै नैबे जबाव जइन जाफैदोंमोन। दिनै जों बे जबखौ मावनाया 6 मान्थ जानानै थांबाय। बिडिअ मेमनि डाइरेक्सन बायदियै जों जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ मावगासिनो दङ। जेरैबायदि पिएमएवाइ सार्भे, पिएमएवाइ चेकार, जब कार्ड इकेवाइसि आरो गोबां रोखोमनि ग्राम सभा बायदि हाबाफारिजों मावबोगासिनो दङ। बेजों लोगोसेनो जों इलेक्सन डिउटिबो मावबोदों आरो फैबाय थानाय स्टेट एसेम्ब्लि इलेक्शननि थाखायबो अलरेडि अर्डार ओंखारबाय। नाथाय दुखुनि बाथ्राया जों दिनैसिम सेलारि मोननो हायाखै। जोंहा न'खरनि फारसे गोबां रेसपन्सिबिलिटि दङ। न'खर सालायनायाव जोंहा गोबां दायित्व दङ, नाथाय जों दिनै बे दायित्वखौ मावफुंनो हायाखै। बे जबनि थाखाय अलरेडि जोंहा एडभार्टाइजमेन्ट दंखायो आरो बेनि गेजेरजोंसो जोङो एप्लाइ खालामदोंमोन। बेनि उनाव एडमिट ओंखारदों, जों एग्जामखौ लिरदों। एग्जामाव पास जाखांनायनि उनाव भाइबा लानाय जादोंमोन। जों भाइबायाव जिरायदों। बिब्दि गासैबो लिगेलि जासेयावबो दिनै जोङो सेलारिखौ मोननो हायाखै। बेवहाय जोंहा गोबां दुखु दङ। जों बयबो आसाबादि, गासैबो डिसि सेक्रेटारि गासैबो जों बयबो आसाबादि बिटिसि गभर्नमेन्टआ बेफोर गासैखौबो साननानै नायो, जोंनो जेन न्याय होयो बेखौ जों आसा खालामबाय।